खुलुमबाय आं मनिन्द्र महिलारी नोंथांमोनखौ महिलारी वाइड एंगल चेनेलाव बरायबाय। नैबे समाव आं दंफैयो खैराबारिनि दावहारु फोथाराव। दिनै 59थि बोसोरसालिया बर' थुनलाइ आफादनि जथुम्माया दिनै गिबि सान बावैसो सिगाङाव गाहाय लांगोनानि गेटखौ बेखेवनानै सानथामनि हाबाफारि लानानै दिनै 20, 21, 22 जानुवारि 2020 खालाराव बे सानथामनि हाबाफारि लानानै 59थि बोसोरारि बर' थुनलाइ आफादनि जथुम्माया नैबे दिनै गिबि सान। बे गिबि सानावनो गोबां सुबुंफ्रा बेवहाय जुथुम जाफैदों। लोगोसे साननैनि गेजेराव बेवहाय दाब दाब आसाम नाङै भारतनि लोगोसे आं मिथिनायाव स्पेशियल गेस्ट हिसाबै सासे गुबुन हादोरनि सुबुंखौ लिंहरदों। बिथाङा फैगोन। लोगोसे नोंथांमोनखौ बेयाव जुथुम जाफैनो खावलायबाय। लोगोसे बेयो उदालगुरि जिल्लानि जागायनाय। स' नैबे समाव गोबां सुबुंफ्रा बेवहाय जुथुमा जाफैनायखौ नुनो मोन्दों। लोगोसे माखासे हाबाफारिया बावैसो सिगाङाव जानानै थांबाय। स' दिनै गिबि सानावनो नोंथांमोननो माखासे नुथायखौ दिन्थिगोन। लोगोसे सानथामनि मोनफ्रोमबो हाबाफारिखौ बा सानथाम दिनावबो माखासे नुथायखौ महिलारी वाइड एंगल चेनेलनि जोहै नोंथांमोननो फोसावलांगोन। स' बेयो गाहाय लांगोनानि नुथाय। नैबे समाव गासै डेक'रेसनफ्रा जाजोबनो थाखाय बेनि नुथायखौ जोबोर समायना नुदों। स' बेयो जोबोर एट्रेक्टिभ आरो हाइलाइट। स' कमिउनिकेशना जोबोर मोजां। बावैसो सिगाङावनो बुंखाबाय थादोंमोन खैराबारि रेलवे स्टेशना फोनांजाबनायनि गाहाय राहा। स' जों सिङाव हाबलांनानै नोंथांमोननो दिनैनि गिबि साननि माखासे नुथायफोरखौ दिन्थिलांगोन। नैबे आलासि जिरायग्रा न'ब्लाङाव बे भिआइपिफोरनि थाखाय। स' बेसिम फैनो थाखाय नोंथांमोना आरसि अफिसनि थोंजों खोलाहाथिंजाय मेन लामानि थोंजों खोलाहाथिंजाय फैनानै नैबे भिआइपि हाउससिम फैनो हायो। अलरेडि बेखौ फुंनि समावनो बे मोसौ गलि। मोसौ गलि गंसेयाव मा गोदो गोदायनि समनिफ्राय जोंनि आबै आबौआ बाहायबोदों बेनि गासै नुथायखौ बेवहाय दोनदों। बेवहाय बिथांमोना बर' आरो इंलिसजों मोजाङै लिरफुंना होदों। स' मुख्रा, दोन्दाल, मोसौ खुन्थिया, लावथि, खुफ्रि, खादा, हासिब बायदिखौ बेवहाय मोजाङै दिन्थिफुंदों। स' बेयो जाबाय बर' न'खराव थानाय न'खर गंसेनि गलिनि नुथाय। नैबे बर' न'खराव बाथौ थानसालिखौ नोंथांमोना नुनो मोन्दों। राइट नाव बेवहाय बिथांमोना बाथौ धोरोमारि बाथौ थानसालिखौ गायसननानै दोनदों। लोगोसे बे न'खरनि सोरगिदिं बाख्रिनिफ्राय लाना इसिं, न'मा न', सौरा न' बायदिखौ बेवहाय दिन्थिफुंदों। थ' थारैनो बियो जोबोर गोग्गाथाव। मानो होनब्ला बेबायदि जों थोरैनि बा नबथिफोरखौ नुनो मोनलिया। जों जौगानायनि मुङाव गोबारै वेस्टार्न कालसारखौ बोजबनो हमदोंसै। स' बेवहाय बिथांमोना दाउ गौग्रा आरो बेवहाय बोरमा बायदिखौ बेवहाय दिन्थिफुंदों। लोगोसे नैबे इन्दि एम्फौ, बे इन्दि एम्फौ फिसिनायनि नुथायखौ नैबेयावहाय दिन्थिदों। स' थारैनो बे बर' न'खराव गासै बर'आ रायजो जाबोनाय गोदो गोदाय समनिफ्राय गासै गोनांथि इनफरमेटिभ बा इनफरमेसन गोनां गासै नुथायफोरखौ बेवहाय गोदो गोदायनि समनिफ्रायनो सोलिबोनाय नैबे जोंनि एंगार हायै कालसार बेखौ बिथांमोना दिन्थिदों। स' सेरेप सावनाय आइजें बेवहाय मा गोनांथि जादों बेवहाय बिथांमोना डेम' महरै रेडि खालामना दोनदों। लोगोसे नैबे नायनानै लादों नोंथांमोना नुनो मोन्दों ना गोराननि नुथाय। बेवहाय बिथांमोना
ना गोरान फोरानना दोननाय नुथायखौ दिन्थिदों लोगोसे मस्ट इम्परटेन्ट बेनो जाहैबाय आंखौ बाहाय बेवहाय जा बिथांमोना बेवहाय नैबे बर' न'खराव हाबफैगोन बिथांमोना जाहाथे लेथ्रा खालामाजासे साब सिखोन लाखियो बे गासै बाउन्डारिखौ बेनि थाखाय आंखौ बाहाय इउज मिखौ बेवहाय दोननाय एंगार हायै कालचार गोदो गोदायनि समनिफ्रायनो नै बर' आइजो सासेया दुब्लिबारियाव फुंबिलिनि समाव ओंखाम होनो थांनाय नुथाय लोगोसे नैबेयाव सासे सुबुङा हालेवनाय नुथायखौ बेवहाय दिन्थिनो बिथांमोना नैबे दुब्लिबारिनि खोथिया रोगानाय नुथाय लोगोसे बेवहाय थारैनो बिथांमोना सानथामनि थाखायब्लाबो बेवहाय माइ गायनाय नुथायखौ दिन्थिदों लोगोसे बेवहाय बर' आइजोफोरा दैज्लांनि समाव माइ गायनाय नुथायखौ थारैनो बिथांमोना दिन्थिबोदों स' एक्साइटमेन्ट गासै नायगिरिनि गोसोखौ बोनो हानाय मोनफा मोनफा बेवहाय नुथायखौ बिथांमोना थारैनो दिन्थिफुंदों स' जा बिथांमोना बेखौ दिन्थिफुंनायनि बिबानाव दंमोन बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बेबायदि जोंनि बर' हारिमुखौ दिन्थिफुंनायनि थाखाय स' नोंथांमोना दिनै नुनो हाबाय नैबे 59थि बोसोरारि बर' थुनलाइ आफादनि जथुमानि गिबि सान बे गिबि सानावनो गोबां सुबुंफ्रा बेसिम लोब लोब लैहोर लैहोर फैनायखौ जों नुनो मोन्दों बेयो खैराबारिनि दावहारु फोथाराव जालांगासिनो दङ दिनै गिबि सान लोगोसे बेयो उदालगुरि जिल्लानि जागायनाय स' नैबे समाव आं नोंथांमोना दिन्थिदों नैबे आरसि अफिसा लोगोसे बे जिङावनो माखासे साब कमिटिफ्रा दङ स' दिनै गिबि साननि ब्लगाव आं माखासे नोंथांमोननो जायगाफोरखौ देखायबाय लोगोसे स' गाबोननि समाव माबायदि सुबुंफ्रा बेवहाय बाहागो लाफैगोन बेनि माखासे नुथायखौ दिन्थिगोन लोगोसे दिनै नायदिंबाय लोगोसे नुथाया मोजाङानो जादों स' दिनैनि हाबाफारि बायदियै माखासे जेरै गाहाय लांगोना जेरै दिन्थिफुंसालि माखासेखौ फुंनि समावनो बेखेवलांबाय स' दिनै नोंथांमोननो देखायनाय गासै ब्लग भिडिअ'आ गिबि साननि स' आं गाबोननिफ्राय आरोबाव जोबजासिम बेवहाय थाफैगोन स' माखासे ब्लग भिडिअ'खौ नोंथांमोना नुलांबाय थागोन स' दिनैनि ब्लग भिडिअ'खौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय आं दङ दा नैबे आरसि अफिसनि लांगोनायाव स' नोंथांमोना भिडिअ'खौ नायदो लोगोसे गासैबो बर' रायजो राजा नोंथांमोनखौ नैबे खैराबारिनि दावहारु फोथाराव जाबाय थानाय 59थि बोसोरारि बर' थुनलाइ आफादनि नैबे जथुमायाव बाहागो लाफैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय स' गोजोन्थों जै बर' हारिनि जै